गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सायारानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो दासान्दि मोजाङैनो दं दिनैनि भिडिअखौ आं फुंनिफ्रायनो जुरिजेनबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थौदो बिदिब्ला फिसाजोखौ देलाय होननानै फुथुनानै खादोंमोन लोगोफोर नै जोङो मोनसे जायगायाव आलासि जानो थांनो ओंखारदों दिनै न'आव उन्दुदोलै ओमफ्राय बेगाव सोनबावगारबायसो बेखौ लाना थांसै लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थौगालायदो आफा इसोरखौ खुलुमनानै लाबाय थौदो बिदिब्ला देखायनि र' आं गारिखौ थांगोन ना औ थांगोन ना उनाव ना खायसेबा थांगोन ना गारि गाखोनोबा नोंनि बारखौ बेगावसो नै स्कुल खालामनांसिगौ आयौ mana kemana nak? Kamu batang lagi mana? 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 Nih, mana? Tatan lagi nih. Nih mana? Tata. Bye bye. Welcome, welcome, welcome. Dibuat nya dokumen gosla be. Dokona bele. Mana lagi? Mana undu mana mana? Undu demen. Kau sih sedang ke rumah? मामोना सिदा स्कुलनिफ्राय मादैजों मादो फैखादोंमोन आरोना कर्मआवनो ओमफ्राय आंखौबो ओंखारना था लामायाव होननायखाय आंबो ओंखारना थानानै दा जों जमा थांसै मादैया मुनु गोदोरनि बेगखौ दोनहैदो मुनु गोदोरा एगजाम जोबनायखाय बिमाजों दंहैयोमोन स्कुलावहाय नै जोंहा जिथिलानाव थायो मुनुआ बेहायनो स्कुलाबो खाथि टिउसननिबो बिराद सुबिदा टिउसनबो लायो बेहायनो थानानै इयो ओमफ्राय नै जों थांहोलांसै लोगोफोर जोंहा आबौ गेजेरनि साराथ' कासावहाय फैदों बयबो नै सफैबाय लोगोफोर खानाथ' नै लायोयावनो आरो थांगोन जों दा खायसिगोनानो बारि बारबोबाय खादोंमोन सोरना यावमा नारगोसिम नांथार जों दा जोंहा आबै आबौलानि न'आव दंफैयो जोंहा आबै आबौलानि न'आव नांजाबनायावनो आरोना आबौ गेजेरलानि न'आहाय आबौ गेजेरा हठातके गोमादो लोमजानानै ओमफ्राय बेहायनो बयबो जोंहानि फेमिलि फैजोबदो जोंहा मानि बिब' बिनानाव गासैबो आब'मोनबो फैदों गुवाहाटीनि मादै आब'मोन इसोरखौनो नेनानै जिरायनानै दंथ'यो मुनुखौ बिबैया ड्रेस चेन्ज खालामना होबाय बिराद गाजा मुनु जोंहानि आब' मादैमोना सफैबाय माबा मोनसे कर्म जाबायदि गासिखौबो जमा लोगो मोनो बेनिफ्राय आरो हेपि मा दंबावोना उन्दैयावसो जमा जमा थायोमोन दा देरना हाबा जानानै रावखौबो लोगो मोनलायला इदिनो जि साफा बार नांदोंना बोरै नायनो जानायखौ
नै आंनि खाथियाव जनाय पिंक मेख्ला सादोर गाननाय आब'आ फैनानै बिराद गाबफैबाय। आबौआ मानसिफोरखौ नायलांनो लुगैदोंमोन होननानै मिथिनायखाय बिराद गाबफैबाय आरो इयो। आंबो बिराद दुखु मोनदो। जोंनि फेमिलिनि आबौखौनो बयबो मानियोमोन, इनो हेड बायदिमोन, इनि बाथ्रा खोथा गासिबो मानियोमोन, बयबो इखौ सनमान होयोमोन आरोना। दिनै जोंनि गेजेराव बे गैला, न'खरनि फेमिलिनि सासे सामलायगिरियानो गैला। बिराद दुखु मोनदों जोंहानि आइ, जोंहानि मा मोनाबो बिराद दुखु मोन। जाखां लोंखां जगासिनो दं। नै जोंहानि मादै मोना उन्दैनि बाथ्रा रायलाय मिनिलायगासिनो दं। उन्दैयाव ओरैबायदि दुस्थ'मोन, ओरै थोरै एदावलायनाय मानाय। ओमफ्राय नै खिजा बिमायंआ एदावगासिनो मुनुखौ बामनो नागिरबाय थादों, बामजाथारा ओरैबायदि। जि बयबो बामनो नागिरो, बामजाथारा मुनुआ। लोगोफोर, आङो जोंहानि फेमिलिनि गासैबो मेम'रि थाथों होननानै दिनैनि भ्लगखौ बानायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै। नै जाहानि गुवाहाटीनि दादा आरोना महा, आबौखौ खुलुमबाय थांनो ओंखारबायसो। ओमफ्राय नै मादै जोंहानि। जोंहा आदाया एसे देहाया बारायमोन, हामलायबो। जोंहानि मादैमोनादि इमान गोजाननिफ्रायबाबो कर्मफोराव फैयो, होसो इदि गारा, बिराद मोजां मोनो। इनि थाखायनो जोङो नै मादैमोना थांनो ओंखारबाय। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै। स' थाबैनो आरो गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन। बाय बाय लोगोफोर, गुड नाइट।